बे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरि एरियानि आथियाबारि होननाय ओनसोलनि बे 11टा गामिनि जे दैनि जेंना, बे जेंनाखौ लानानै दावराव देख्रेब बिथां सारा मा बुंदों बेखौ जोबनाय फारसे आं भिडिअ क्लिप्स हैगोन ससेब्लाबो। बिथांनि खामानि मावनाया बाख्नायथाव जादों। दा नांगौ समाव दैनि आंखाला ओरैबायदि आंखाल, दैनि जेंनाया ओरैबायदि जेंना जे माने बुंनोनो शब्दआनो गैया आरो। दा बेखौ जोङो मालाबा नांगौ समाव सरखारनाव सोनारा जासे जोंनि ओनसोलफ्राव दैयाथ' मोनो नालाय ओरैनो, बेनिफ्राय बे गारिफोरखौ भारा लानानै बबेबा जोंनि बर'नि मैखोम आफादफ्रा बा बबेबा जिखुनु जाया बर'नि संगठनफ्रा दैफोरखौ फाथायहरबा मोजां जागौ। दैखौथ' बायनांला, बबेबानिफ्राय जों मोजां मोनसे बे कारेन्ट मटरफोरनिफ्राय बोखोनानै सम आरो बेफोर बेब'स्थाखौ लायोब्ला आंनि बादिब्लासो बे एकर्डिं टु मि माने मोजां जागौ नामा सानदां, माने बै भाराखौल' होनानै। दा जियानो जाया मानो गभर्नमेन्टआवबो मेम'रेन्डाम गथायबाय। स' दिनैनि सावरायनांगौ खोथाया जाहैबाय रायजो मोननानैबो रायजो गोमाफिनजायो, बेखौ सोर आरो मा थांखियाव बुंदों। दा बेबादि अंख मोनब्ला आरो बे खोथाखौ रायजो बिग्रा सासे गोख्रों दैदेनगिरियानो बुंदों, अब्ला बिथांमोना बै समाव मानो बियामोन, बेनि सोमोन्दै मोजाङै डिटेल्स सावरायगोन। हेल' एभ्रिवान, वान्स एगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। नोंथांमोननि जायफोरा इउटुब क्रिएटर बा इउटुब क्रिएटरानो नङानो जाथों, नोंथांमोननि फेसबुकफ्राव दंजोबो जाहैबाय नैबे खोथाया जे इउजि ब्रह्म सारा बुंदों मोनसे मिटिङाव रायजो मोननायाबो रायजो गोमाफिनो आइफोर आफाफोर होनदोंना होनाखै? एगजामपोल होलायबावदोंसो कक बर'फोरखौ। बिनिफ्राय बिथाङा बुंबावदों, जोङो जुदि मेकानिजम सिङाव जोंनि डक्टर, इन्जिनियार, साइन्टिस्ट बेबादि जों लेखा फरायाव गोरों गोरा, जों साननो हनो गोरों दार्शनिकफोर जोङो जोंनिफ्राय बर'फोरनिफ्राय गैयाब्ला, जों उजिहोनो हायाब्ला, मेकिं खालामनानै जों दोननो हायाब्ला रायजो मोननायाबो गोमाफिननो बारा गोबाव सम नाङा होनदों बिथाङा। नाथाय बिथाङानो बर'लेण्ड आन्दलनाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों बाहागो लाफानाय, बड'लेण्ड आन्दलननि फारसे रायजोफोरखौ जांख्रिखांहोग्रा सासे गोग्गो दैदेनगिरि, सासे गोगोम दैदेनगिरि, बड'लेण्ड नांगौनि थाखाय जोबोद गिदिर लेक्सार होग्रा, सेन्टिमेन्टेल खोथा बुंग्रा मेल मिटिंफ्राव मिडियायाव बिथां इउजि सारानो। नाथाय बे फिसा खोथाखौ बुजिनो थाखाय बिथांनो एथ' गोबाव सम नांबाय। बाथ्राया बेसो, आंनि साननाया बेसो जे बै समावनो जुदि बेबादि मोनसे लामा बानायनानै लानो गोनां दङमोनब्ला, डाक्टार इन्जिनियार बानायग्रोनानै लानांगौनि गोनांथि दंमोनब्ला आरो बे खोथाखौ सानखादोंमोनब्ला, होमब्ला जों बेयाव गोसो होग्रोनो हायोमोन। दिनैसो बिबान मोनखांनायनि उनाव रावानो चेन्ज, मन्थ्रि मोनखांनायनि उनाव, एमएलए सिट मोनखांनायनि उनाव रावानो चेन्ज जाबाय। खोथा बुंनायफ्रा सेन्टिमेन्टेल गैलाबाव, बेयाव जाहैबाय सेल्फिशनेससो खोथा फैबाय। जोबोरैनो साननो गोनां बाथ्रा रायजो राजाफ्रा। नोंथांमोना मा सानो बेनि सायाव कमेन्टसो। बै समाव बड'लेण्ड नङाबा जों जिराया, जोंनि आवार बार्थ राइट्स होनलायलायनानै बुंबोबाय, बयनिबो नांगौ। जों गामियाव थाग्रा आइ आफा बिथांमोनाथ' बिनि इसिबां नलेज गैयामोन, बेखौ फोजाखांबाय, जावरिखांहोबाय। होमब्ला बै समाव ओंखारनायाबो ओरैनो बेखार, गोमाफिनलांगोन होननानैसो ओंखारनायमोन नामा? आरो बे जोंनि डक्टर इन्जिनियारखौ सोरजिनो थाखाय बै समनि बेबस्था लानांगौ जे दंमोन, बे समाव मा हाथावथाव नङामोन नामा? दा खोथाफोरखौ बुजिलायनानै बुङोब्ला मोजां जागोन। उल्थां फाल्थां गोनो गोथो रायजो राजाखौ खालामनानै लाब गैया।
बेफोर खोथाखौ बै समावनो बुंनांगौ दा नोंथाङा सानदोंमोन नामा बे खोथाखौ बुङोमोनब्ला आं लिडार जानो हानाय नङामोन, आंजों रावबो फैफानाय नङामोन, रायजो राजाफ्रा आंखौ सिनायनाय नङामोन बिदि सानदोंमोन नामा? ओंखायनो सिनायजानायनि मिथिजानायनि बिराद सेन्टिमेन्टेल आन्दलननि रिभलिउसननि खोथा बुंनानै बड'लेण्डनि खोथा बुंनानै दैदेनगिरि जाबोनानै दिनै मन्त्रि एमएलए जाखांनायनि उनाव आलादा खोथा। आं बिनि सायाव बारा गोबाव बुंला, नोंथांमोन रायजो राजाफ्रा मा सानदों कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। स' दावराव देख्रेब सारा मा बुंखो दैनि आंखालाव बेखौ नैबे भिडिअ क्लिप्सनि गेजेरजों नोंथांमोना नायनानै लादो। जेसेबां दुखुथिया न'खरफोर बे न'खरफोरनो दै होनो होननानै जोङो दाखालि 16 तारिखनिफ्रायनो जोङो बे जायगायाव दै रानबाय थादों। दा दिनै जोंनि बे सालबारि गामियाव दङ। दा सालबारि गामियाव इतिमध्य दैखौ जों रानखांबाय आरो दा जोंनि साहाजाय मोननैसो गामि दंबायो, दा दसे थानानै सागा फैबा रानबावगोन। दा बे जायगानि रायजो राजाफ्रा जोंनो खोन्थादों जे बे जायगायाव दै लोंनो गैया, मोसौ मोसानो दै होनोबो गैया, दुगैनो मोना, ओरैनो देहा मोदोमफोरखौ खुनुरुखुम माने फुगारबायनानैसो थासै बे बाथ्राखौ बुंदों। जिब जुनार लोंब्ला मानसि लोंमोना, मानसि लोंबा जिब जुनार लोंमोना, आधा आधा जिबना ओरैबायदि माने दुखुथिया भाबै माने माबा दिन खाथायनांबाय। बे बाथ्राखौ रायजोफ्रा बुंबाय थादों। दा बिसिनि बुंनायखौ आङो खोनानानै आङो क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि डिसि प्रदिप कुमार त्रिपाठी आरो एडिसि शुभम आदित्य बरा लोगोसे पिएइचिनि एक्जिकिउटिभ इन्जिनियार सरगियारि बिथांमोनजों सावरायनानै ज'नो बेयाव दै राननायनि बेब'स्थाखौ खालामनाय जादों आरो बिथांमोनहानो बे टेंकारखौ हरनाय जादों आरो दा सानफ्रामबो जोङो दैखौ रानबाय थादों। दा आं सानो बे दै राननाया जास्ट मोनसे इमारजेन्सि मोनसे रिलिफ बियो, मुर्त टाइमनिल' बे रिलिफ बियो, बे पार्मानेन्ट सलिउसन बे जाया। दा दसे टाइमनि थाखाय रायजो राजाफोरनो एसेबाबो जोङो एसे हुंखा सुंनो होननानै बेखिनिखौ मावनाय जादों। स' भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।